हिन्जावाना बिथारनायखौ थाबा सयथिंखायो नोंखौ जोंखौ नोङो बिग मांनायनो जोंनि आइथिंखौ फैफिनखानांगौ बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो। हेलौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय नुखाबायबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। आथिखालनि जुगावथ' फेसबुकावनो जोलै भाइरेल जाग्रोखायो नालाय लोगोफोर नङा होमब्ला आंबो नैबे मोनसे कल रेकर्डिंखौहाय फेसबुकनि दारैनो मोनदोंमोन आरो फेसबुकनिफ्रायनो लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ आं सेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंसै नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरोना। थ' दे बिदिब्ला थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो मा भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। सासे बिफायाहाय गुबुन सासे हिन्जावखौ लानानै थांदों बेजोंनो गावनि गिबि बिसिनि गथ' बा फिसाजो फिसालाया गावनि बिफाजों माबायदियै रायज्लायदों बिनिनो दिनैहाय कल रेकर्डिं जादों आरो मा रोखोमै बिथाङा फिसाजोआ गावनि बिफाजों रायज्लायदों बा माबोरै खालामदों बेनि कल रेकर्डिंआ भाइरेल जादों। नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबायबो जानो हागौ आरो गोबाङानो खोनायाखैबो जानो हागौ। थ' जायफोरानोखि खोनायाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरो जोबजासिम नायनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो जाबाय नोंथांमोना मा सानदों आरो जोंनि समाजनि बिखय जोंनि बर' न'खरनि बागै नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा आं दायो बांद्राय गोबावखौ खालामबाय थालासै फंनैसो बाथ्राखौ सेयार खालामनायनि सिगाङावनो बे कल रेकर्डनि भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय खोनासंहोलांनो नोंथांमोना जोबजासिमल' खोनासंलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला खोनासंदो। घरत केले अशांति কৰিবলৈ दिছে এইটো কোনবা ল'ৰাটোৱে ফটো দিছে नहीं आप मुझे ये बताओ आप कौन है आप कहाँ से बोल रहे हैं कौन है? মই অসমৰ মানুহ অসমৰ পৰা কৈছো। और हम बोरो है हम बोरो से बात करेगा और आप बाजू मानो बोरो मेरे नहीं है হয় নেকি বড়ো ভাষাত ক'ব লাগে। মই বড়ো মানুহৰ লগত কথা নাই পতা নহয়। মই অসমীয়া বুলিয়ে আহিছো অসমীয়া মানুহে কথা পাতিছো। ঘৰত অশান্তি কৰি কি কৰিবি আইজনী বাবা যদি হাৰ্ট এটেক হয় কাৰ প্ৰব্লেম কাৰ হ'ব তোৰ নে মোৰ হ'ব নে মা? आप इतना क्यों चिंता कर रहे हैं? आपको क्या हो रहा है? आपको क्या हो रहा है? हम लोग हमारा घर में चल रहा है ना ये प्रॉब्लम हम लोग का घर में चल रहा है तो आप लोग क्या हो रहा है? आप लोग को क्या कर रहा हूँ मैं? आप कौन है? हाँ क्यों इतना परेशान है? आप लोग गलत काम किया है इसलिए आप लोग इतना परेशान कर रहे हैं ना। একো পইচান কৰা নাই একো গলত কাম কৰা নাই বাপেৰৰ যদি तो हम लोग का घर है हम लोग करेगा तो क्या हुआ है? हम लोग का पापा जो गलत रास्ता में जा रहा है तो हम लोग सही रास्ता में वो लाने के लिए कर रहे हैं तो आप लोग का क्या है यहाँ में आप लोग क्यों घुस रहे हैं हम लोग का मेतर में? হয় নেকি क्या होने की বাবা আজি কৈছে নে গলত কাম আজি 10-20 বছৰ আগৰ পৰা কৈছে। देखो हम रेस्पेक्ट करते हैं हाँ फिर भी বাহিৰত গৈ কাৰ কাৰণে গৈছে তোৰ মায়ে কাজিয়া কৰাৰ কাৰণে আমি তোক কাজিয়া কৰাৰ কাৰণে বাহিৰত গৈছে ন কথা পাতিছে মই ক'ৰবাত গৈছে কাৰোবাৰ লগত যোৱাটো কি পাপ হ'ব পাৰে নেকি? ক'ৰবাত কিবা বেয়া কৰ্ম কৰা দেখিছ নেকি? কথা পাতে মোৰ লগত আজি নহয় আজি 10 বছৰ আগৰ পৰা কথা পাতিছে তেতিয়া মা ক'ত আছে গম পাইছে? मम्मी को क्यों चाहिए? मम्मी को क्यों चाहिए? मामी को पापा आपसे बात करते हैं। পাপাইতো বাত কৰে সদায় পাপাই কথা পাতে ৰাতিপুৱা দিপা গধূলি সদায় কথা পাতে সদায় মোৰ ঘৰত आपसे बात करते रहते हैं ना मेरा पापा जो आपका क्या है? आप दोनों का रिश्ता क्या है? आप दोनों का बीच में क्या है? क्यों बात किया है आप दोनों? हम लोग फैमिली में क्यों घुसा है? तुम हम लोग का फैमिली को क्या करने जा रहे हो? বেছি খং নকৰিবা क्या देखो ने जेल में डाल देगा हम साला कुत्ता कुत्ते बेंजोत मेरे बीबी को लाइफ में क्यों आया है तुम? हम लोग का लाइफ में क्यों आया है? क्या परेशान करके रखा है? तुम लोग का बस हम लोग का घर में हमेशा झगड़ा होता रहता है। मेरा मम्मी हमेशा पापा के साथ झगड़ा करते रहता है मार खाता है। हम लोग इसको देखते रहते हैं क्या? क्या कौन किया है आप यहाँ पे? क्यों कर रहा है? কারণে বিয়া হলে বাবাই দিব না পয়সা কা সম্পত্তি নে এই সুন্দর पैसा देने से क्या होता है? आपका क्या जा रहा है? हमें क्या जा रहा है? क्या तुम आपको देना है?
अपना लिया है सब दे दो वापस दे दो नहीं देने तो तेरा घर में जाएगा तेरा घर में जाएगा छोड़ेगा तुमको नंगा करके छोड़ेगा सोने नंगा बाबा नों मानो बिदि थांनांगौ ओमफ्राय बे हिनजावनो मानो खोन्थाहैखो नोङो लावथि लुगैदोंना लावथि लुगैदोंबा नों गाज्रि लामायाव थांदों नालाय मा 10 টকা দিব নিদিবি তই যিয়ে মায়ক যদি 10 টকা কেনেবাকে গৰিণক দিয় মোৰ তই মৰিব মৰা नोंनि बे गेरेमाजे बे निउसलेट ना मा बियो हा ओमफ्राय नों गाज्रि खामानियाव थांदोंबा बे गेरेम जा मा जा बेलाय मा खोथा बियो नों गाज्रियाव थां नों बायदि गाज्रियावथ' थाङाखैना मोजांनि थाखायसो बिदि खालामदों होमबा नों मामिखौ गारनानै मानो बेलेगजों थांनो नागिरखो नोङो थाला हाबानि बे बिनि खोथा नोङो मा खोथा बुंदोंमोन हा नों गाज्रि जादों नालाय खोन्थागोनथ' आरो মই বিয়া পাতিলো বাপেৰ লগত দুটা লৰি আছে মাৰক কৈ দিবি আৰু ইয়াত বেলেগ হাংগামা কাজিয়া একো নকৰি हाबा जानो बाबा नों बेजों हाबा जानो ना बेजों हाबा जागोन ना नोङो ना आंबा जोंखौ मानो दोनखो ओइ बाबा मानो बिदि खालामनांगौ नोङो जोंखौ अननाय गैला नामा नोंनाव मानो बिदि खालामनांगौ बे हिनजावखौ मानो नांगौ नोंनो बाबा नों खोनागोना खोनायाखै हा नों माथाखौ नोंखौ बुजानांगौ नों माथाखौ Ini bukan mataku. Jangan matakan aku ni lah. Wah, nengkap apa bisa aku menemah. Kau lagi baru. Iman tension di sana mana? Sampai tengah jadi kailan beri. Hinjuana bukan lagi kan tabak soalnya saya. Nengko sengko bukan mah bukan kau jeng jawab juga nanti nengko sengko lama sudah bukan ke. Pinjau lama makan ke nengko. मानदों दादि बे हिनजावा होनदों आं बेहायनो हाबा जागोन नोंनि बाबाजों नों मा खालामगोन होनदों बा बेनाव एफा बिदि दं बेबायदि जोंनाव हागानो गैया बिफाखौ बिदि उल्था खालामनायनि बे बिदि बुंदों ना हो खोनाखै ओइ बाबा खोनादों सोलाय ओइ बाबा खोनागोना खोनायाखै ओइ बाबा खोनागोना खोनायाखै नोङो बाबा नों बिना थांबाय ना बाइकआ आं नुहर ओमफ्राय नाथाय जोंनि फरायनायफोरा फैसा हरजोब आरो नोंखौ जोंनाव नोङो फैनाङाबो नोंजों जेबो सोमोन्दो गैला हायोबा नोंखौ थांदोंना बुदेरनो हागौ मिथिबाय जोंनाव जेबो गिनाय गैया लोगो दङ मिन्थिया नोङो सेंग्रा मानसि लोगो मानसिखौ बे हासाना बेजों नोङो थगायजानानैबाबो सानसेबाबो नोङो ना बिद मांनायना जोंनि आथिङाव फैफिनखानांगौ बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै मामिजों मोजां थाफैफिन जेबो होनलाथ' ओमफ्राय बेजों मानो थांनो नागिरदों मानो एबायदि खालामनो नागिरखोलै बाबालै बाबा नोंखौ जों गोदोनिफ्राय खोनाबोगासिनो होमबाबो जेबो होनाखै दिनैसो होनदोंथ' बाबालै एसेबो अननाय गैया नामा बाबा मामिखौ मानो बिदि खालामनो नागिरदों रावबो बिदि गैयाथ' बाबालै फैफिन बाबालै मोनथिगौ बे हिनजावा मा होनदों आबै आं हाबा जागोन मागोन नों मा खालामनो जोंखौसो बिदि होनना बुंहरबावदों बै हिनजावा होनदों आरो नाम्बारा एबारना बेलेग बेनो नाम्बारा बेलेग एबारना नाम्बार बेलेग हेल' खोनायाखै हंले थ' बेनोमोन लोगोफोर निस्सय नोंथांमोना बे कल रेकर्डखौ जोबजासिम जुदि खोनासंदोंब्ला मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर दाया सोरनिमोन गोरोन्थिया सोर खालामखो नङा होमब्ला निस्सय नोंथांमोना गोबां सुबुङानो नुखाबायबो जानो हागौ खोनायाखैबो जानो हागौ खोनासंबायबो जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर जाय सुबुङानोखि खोनासङाखै नोंथांमोना अननानै मोजाङै खोनासंलां आरो जोंनि बर' समाजनि थाखाय मानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो नोंथांमोना खोनासंनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आरो आदै आरो मादैमोन आरो फंबाय बा बिनानावमोन नोंथांमोननि सेरावहाय आं
फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो नैबे भिडिअखौ लानानैहाय बे भिडिअखौ लानानै कल रेकर्डिंखौ लानानै भिडिअ खालामनायाव आंनि फारसे जुदि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो निमाहा बिग्रोयो आरोना लोगोफोर। थ' जियानो जाथोंसै आदै मादैमोन नोंथांमोनाथ' नै बिथांनि सिस्टारनि जिहेतु कल रेकर्डिंआव बुंहरनाय गाबै गाबै खुथार खुथार नङा होमब्ला लोगोफोर। नंगौ निस्सय नोंथाङा न'खरखौहाय गोदोनिफ्रायनो सामलायबोबाय, गथ' गथाय खांबोबाय, फेदेरबोबाय, फोलावबोबाय, लेखा फरायहोबाय नङा होमब्ला लोगोफोर। गासैखौबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय नोंनो होगोन, बिफायानो होगोन नङा होमब्ला। गथ'आ दिनै जौमोन लाइमोन बैसोनि जाबोबाय नङा होमब्ला, मोनसे मोजां लामायाव थांनायनि लामायाव फैबाय। जुदि बेफोरबायदि लामायाव थांनाय समावनो जुदि गावनि जिहेतु न'खरनि गारजेना नैफोरबायदि आखुखौ दिन्थियोब्ला मोजांनि लामाया माब्लाबाबो गोजौआव थांनो आगानखौ सुरलाङा आरोना लोगोफोर। माने गोजौआव थांनायनिख्रुइ गाहायावसो फैनायनि लामाखौ लायो आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमब्ला, आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना गियानि गुनि गोनां मानसि। आरो आं बिनि सायाव बांद्राय माखौ बुंबावनो, आरो बांद्राय बुंब्लाबो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ आरोना लोगोफोर। जोंनि बर' न'खराव गले गले जाफ्लेबाय थानाय जाथायफोरखौनो नोंथांमोना गले गले खालामफ्लेबाय थायो। गुबुननि भिडिअफोराव, गुबुननि चेनेलफोराव नुखाबाय थायो नोंथांमोना अलरेडि बेफोरबायदि भाइरेल खालामना होनाय बेफोरबायदि जाथाय घटनाफोरखौ जाबाय थानाय। थेवब्लाबो नोंथांमोना मानो बुजि मोना? अलरेडि न'खर थासेयावबो, न'खर सोलिसेयावबो नोंथांमोना मानो बेफोरबायदि गुबुन आलदा गुबुन हिनजाव बा गुबुन बिसि बा हौवा बेफोरबायदिखौ मानो सानो आरोना लोगोफोर। गथ' गथाय गैयाबा मोनसे आलदा बाथ्रा जायो, बा हिनजाव थैजानाय बा हौवा थैजानाय बेफोरबायदि जायोब्ला मोनसे आलदा बाथ्रा जायो नङा होमब्ला लोगोफोर। गथ' थासेयावबो, बिसि फिसाय थासेयावबो जुदि दिनैनि दिनाव बेफोरबायदि आलो गोजोन न'खर संसार जाफ्लेबाय थानाय समावबो बेफोरबायदि जेनेबा गुलुं गुजुं जायोब्ला मोजांनि लामाया अबाव फैनो नङा होमब्ला लोगोफोर। थिग थेनेका जेनेबा फांसे दंफां गायोब्ला जेनेबा फांसे दंफांखौ गायनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनाङो, खस्थ' खालामै खालामै दिनै देरनानै गोजौआव जुदि फिथाइ थायोब्ला गाहायाव दानना होबाथाय बै गोजौनि फिथाइया रानखागोन नङा होमब्ला लोगोफोर। थिग थेनेका बेफोरबायदिनि अबस्थायाव जानानै फैयो आरोना लोगोफोर। थ' जियानो जाथोंसा लोगोफोर, नैबे मोनसे भिडिअखौ लाना फैनायाव आंनिफ्राय गेना गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिबाय फिन खेबसेबाव। आरो आं सानाखैमोन दि नैबे कल रेकर्डिंखौ लाबोगोन होननानै। नाथाय गले गले फेसबुक अन खालामबानो नैबेनि कल रेकर्डिंआ खनले फैबाय थाबाय। बेनिखायनो आं सानबाय आरोना लोगोफोर, जियानो जाथोंसै फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै। दाबो जियानो जाथोंसै आदै मादैमोन नोंथांमोना मोजाङै बुजायलायनानै न'खरखौ सामलायनानै मोजाङै थाफैफिनदो। बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ आरो दा मावसै। गावनि बिमा बिफा बैसोआवनो जुदि बेफोरबायदि गोरोन्थिखौ खालामोब्ला जों गावनि गथ' गथायखौ माबायदि गियान आखु होनो नङा होमब्ला लोगोफोर। बेफोरबायदि जायो आरोना नङा होमब्ला। थ' जायखियानो जादोला जोबनायावहाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनाखैब्ला आदै मादैमोना नैबे भिडिअखौ अननानै आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो। लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना, बेफोरबायदि आपडेट्स भिडिअ होयोब्ला गोदानै नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।